खुलुमका जतनो 1968 नि सिमी जतो तिप्रासा सोलोंनाय अर्गानाइजेशन रok जतो kokborok हामजानाय रok Choba clay फायका रोमांस स्क्रिप्ट बाय kokborok no कश्मीरी रहने ताबुबो clay तंखो 55 years ngै थांगा ताबुबो अ Choba clay तंनो नांगौ ताई बिसिबोसो clay सिनाय अमो हाकेस मां Choba ताबुबो गसुं मायाखौ kokborok no रोमांस स्क्रिप्ट बाय सिनानि बागै हायबानो गोबांमा कलेजाव सोलोंनाय जों रोमांस स्क्रिप्ट no हामजागै सिलाय तंलायो गभर्नमेंट गसियापानो हायपानो बखाव मुसुमानि बाय क्लाइंगमानि बाय कलेज रगो सिजागै दं बिसि ब्रुं no kokborok नि बागै Choba claimane नुगै फायो बिसि ब्रुं no clay फायो जों बासाव तै आन्दोलन खायमा बाय देश कायसे तंमानि कायने इंवा मननको जों आगिनि लाइ थांजाग लाइबोन मुतुखलायनाय काय दे 1952 नि बांलादेश बाय दे पाकिस्ताननि गथना आबो बेलेखैनो सिनि अमबो किसा करंजाग जों आबनो किसा खरसालायन अरबो नादि पुइला जेप्रो भारत स्वाधीन मानो आफ्रो पाकिस्तानाव कागै थांगा फियाबा पाकिस्तानाव हंगाय दुइताङै थांगा कायसा हंगाय वेस्ट पाकिस्तान तेकिसा हंगाय ईस्ट पाकिस्तान हंगाय थांगा ताई ईस्ट पाकिस्तान हंगाय ताबुनि बांलादेश हिनके आफ्रो कायना तामुलायखा जेफ्रो ब्रक पाकिस्तान कागै थांगा आफ्रो काय दुइता पाटङै थांगा पाकिस्तान कायसा हंगाय बांला सानाय दल तेकिसा हंगाय उर्दू सानाय दल ताबुनि पाकिस्तान हंगाय उर्दू ताबुनि बांलादेश हंगाय बांला साव 1948 बिसुव पाकिस्तानी प्रधानमंत्री मोहम्मद अली जिन्ना बो साक्लायरिका पाकिस्तान उर्दू नो कारे ते आलादा लैंग्वेज चलिया नै फियाबा आबन साजागलाया yang ईस्ट पाकिस्तानी ताबुनि बांलादेशनि गोबांमा सोलोंनाय ते सोलोंनाय जोग्रक ब्र आबन साजागया अंगै केबें मुं क्लै Choba खेलेका पाकिस्तानी प्रधानमंत्री साक्लायमानि साजागया अंगै ताबुक बांलादेशनि प्रधानमंत्री खाजा नाजिमुद्दीन बो साजागया अंगमानि बाय 1952 बिसिनि 21 फेब्रुवारि व कमिटी खाका राष्ट्रीय भाषा एक्शन कमिटी नै अ कमिटी तुइदुलमांबाय लामाव अंखरका Choba ख्लायनानै गोबांमा लुकुरक दखरका Choba ख्लायनाय बागै Choba खेलेका सिरिखलायका अ Choba ना नारगनानि बागै 144 दारा जाखा हायबानो तेबसि लुकुरक बुरुं फायो स्टुडेन्ट गोबां फायो आबगे Choba खायमां एसेम्बली बसकांग सौक्या जेप्रो एसेम्बली कानो सौक्या कानो पुलिस रो गुली खाया सेंखा गुली खाये गोबांमा सोलोंनाय रो थैथांगा 21 फेब्रुवारि व जे स्टुडेन्ट गुली नां थैमानि आबो हायुं गोनांनि पिरजाखा आबोनि बाय पाकिस्तान सरकार गसिना नांका बांला भाषानो राष्ट्र भाषा ओंसिनाय हनै आबोनि यागुलंकाय 1999 17 नभेम्बर नि सालो हंकाय यूनेस्को नि बिसनथि साक्लाय रिजाखा 21 फेब्रुवारि नो मातृभाषा दिवस नै आबहाय ख्लायै बरक दे कायसा कान्ट्री तंगनि दुइतां कागलायखा सुनुगै मानो अरा जतन पावरफुल हंका स्टुडेन्ट सिंसिनि अरखनुगै मानो जे कुनु पार्टी कताल खाकांकाय जेफ्रो रिजनल पार्टी इंगो नेशनल पार्टी बा कोबलियांगो आफ्रो गकाय रोमान स्क्रिप्ट बागै ब्लैक खैनो फान थनजाक ब्लैक खैनो क्राक थाय सामुं खालायनि बागै माने खा थनजाक जेफ्रो नेशनल पार्टी बा कोबुलो नेशनल पार्टी बा जोटुंगो आ जरा खैनो जे रोमान स्क्रिप्ट नि कग्रनो पगै थांना हायमा दं सोंनुगै दं मकल बायथां आबो आं सिमिया हास्टेनि गोबां लुकुरो नुगै दं आबो ब पार्टी खाया जों सिनि दिप्रासारा पार्टी सिमि गोबां खालायो गोबांमा संगठन कालायो फियाबा जेप्रो कताल आफर सिमि
दखान बागै सामु खालायनाय हिने गोबां मा नेता रok गोबां मा दैफां रok बासै फैलायो गोजाम खै सेलेजां मा हायंगै नेशनल पार्टी कुबुलै जेबो आगि कक सामरन जो बेबा पक थांबायो आवन बागैसे ताबुसुक जरा 55 years उनफानो रोमान स्क्रिप्ट न गसिमुं मान्या गै दं ककबरक नि बागै जों अम हायके मों चबा खलायके तेंलिया जों जेफ्रो चबा खलायो ककबरक नि बागै निजिनि कक नि बागै आफोर कुनु फ्लेग ता तैदि तैया दंहासे उंना हेमा दं जोंथाय फ्लेग तिलिया कुनु पार्टी तिलिया नाखाय तिप्रा मथापानो देसेपानो अर्गानाइज खलायतुन दागुकथुन आजराताय फ्लेग तिया कारै सबा खलायखाय सक्सेसफुल न हेमा दं जों फ्लेग तिमान बो बाक्सना सिले जागो अममदि पार्टी से अममदि पार्टी से गै आवन बागैनो अमखाय चबा अमकासिनि ब्लाड बाय नांजाक चबा अ चबा रनका जों फ्लेग तिया कारै तंखांखाय फ्लेग तिया कारै चबा खलायखाय दाक्टिनो सक्सेसफुल न हेम आं खाखलायो फ्रेंड्स नरक अब बिनि सजा खांखाय लाइक रेडी तिनि बागसो जतनो हामबाय